जाबायना आबा? औ बिजाबफोरा लाजोब्बाय? लाबाय बाबा आबौजों आबैजों फैगासिनो ना जोंहानाव फैदोंना दिनै फैया आबा, गाबोनसो फैगोन। गाबोनसो रबिबार ना? गाबोनसो फैगोन होनब्ला दिनै मानो फैया बाबा दिनै मानो फैया आबौजों आबैजों? औ गाबोन फैगोन। गाबोन बन्द' नालाय बेनिखायनो गाबोन फैगोन आबौ आबैमोना। नोंनाबो स्कुल गैयाना गाबोन सानडे? सानडे? मा सानडे? रबिबारखौनो सानडे होननानै बुङो आबा। इंलिसाव सानडे होननानै बुङो। मानो? ओरैनो जोंना जेरै बर'आव रबिबार होननानै बुङो, बेखौ इंलिसाव माबा सानडे होननानै बुङो। मानो सानडे बुङो? औ बुङो दे, ओरैनो बुङो। थौदो गोबाव जाबाय। फैगोन गाबोन आबौजों आबैजों। औ बाबा फैगोन। आंनिया गाबोन बन्द'। औ बाबा गाबोन स्कुल बन्द'। आं थांसै स्कुलाव। थांदो गोबाव जाबाय। फै आबा फै। फैगोन गाबोन आबौजों आबैजों। औ बाबा फैगोन। आंनिया गाबोन बन्द'। औ बाबा गाबोन स्कुल बन्द'। आं थांसै स्कुलाव। थांदो गोबाव जाबाय। फै आबा फै। बेनिफ्राय मायबाफोर लाबोनांगौ दं नामा सुदेम? लाबोनांगौ माने दा जेबो लाबोथ'नांला खोमा दे। दाहायथ' थांखागोन ना हाथाय खालायनो। दा जेबो नांथ'ला। दाहायलाय सानजौफुआवलाय माथो संनो नागिरदों? माथो जेबो गैया खोमा? मायबाफोर जानो लुगैदोंबा सुदेम बुं, आं दानो लानानै फैखागोन सकनिफ्राय। सकाव थांगोन आं खानाय सिनजानो। जानाय माने आं भेन्दिखौसो जानानै मोजां मोनसोयो। भेन्दि लाबोनोबा लाबो, आबायाबो जानो मोजां मोनो। दे होमब्लालाय लाबोगोन दे। ना बेदर जेबो जाया ना पनिर जानो? पनिर पनिर लाबोनोबालाय लाबो। पनिरखौ लाबोनो दे होनब्लालाय लाबो। आइयासो पनिर जानो होननानै बुंबाय थायोमोन। जानो लुबैयाबो मोनजाया होननानै। लाबो होनब्लालाय पनिरखौनो। दे जागोन दे होमब्लालाय। फैयाबा फैदो। ओइ जांग्राव, नोंनि हिन्जावखौ सोरबा गुवाहाटियाव नुदोंनोलै। गुवाहाटियाव? सोर नुनाय? नुदोंब्रा, इसेबां गुवाहाटियाव खामानि मावनाय मानसि दङ जोंफोरनिफ्राय। सोरबा नुबाय आरो। बेनिफ्राय मा बे खांखिनिनि हौवाखौबो नुदोंना नुवाखैनो? फाफि सालिया। हौवा बरायग्रासो बियो, बेनिखायनो सासेखौल' नाङा बेनो, सानै साथाम नांगौ बेनो। ओइ नोंनि हिन्जावा नोंनिख्रुइबो गिदिर नङामोन ना? 5 बोसोर नामा? गिदिरथ'र' बुरि मांग्राङा साला, आंनिख्रुइबो 5 बोसोर गिदिरखा बियो। ओइ एबारनियाबो उन्दैनो नोंनि हिन्जावनि हौवाया, 16-17 बोसोरसोनिनो। हे मा? सेस जागोनलै बाल। 16-17 बोसोरनि सेंग्राया लांदों बिखौ। गथ'बो गोनांखा, आंनिख्रुइनो 5 इयार्स गिदिरखामोन। आरो बे 16-17 बोसोरनि, आयौ आंनि हिन्जावआ 30 बोसोर गाहाम जाबाय। एसेबां गिदिर बियो। एसेबां गिदिर हिन्जावखौलाय बे 16-17 बोसोरनि सेंग्रायालाय मा होननानै फसायखौ? हालालै आं सेंग्राफोरखौबो। मोनथिलालै मानसिफोराबो मा नुयो। माखौबा बेबायदि गोसोथोलाबायो। हाबा जाखानाय हिन्जाव गथ' थानायफोरखौनो आरो एसेबां उन्दै सेंग्रा माबा नुलाबायो, मोनथिला आरो। उनावसो बुजिगोन र' बिसोरबो। देनांसो फस्थाया बि। देनां गावा 20 बोसोर 25 बोसोर जाबा हिन्जावआ बुरि होनोनो उनावसो सानगोन हिन्जाव बुरि दैखौनो जबाय होननानै। जथोंलै जथों फाफिफोरा। मोजांसो जथों। बुरि हिन्जावफोरखौ सेंग्रा गोरलैफोरा जथोंसैलै, आरो जों बोरायहांफोरा सिख्ला उन्दैफोरखौ जनोसै उल्थां फाल्थां होनलाय। नंमारगौ, दानि जुगनि सिख्लाफोराबो सोलायबाय खिन्थु बैसो जानायबाबो थाङो।
आरो हिनजाव गोनांबाबो गोसो थोयो फैसा नुबानो आजिखालि मानसिफोरा सोलायजोब्बायलै सेंग्राफोराबो एखे सिख्लाफोराबो एखे हमनोनो हाला खायसे सिख्लाफोर थायो न' एखे हिनजाव गोनां गथ' गोनां जेबो मिथिया गारि नुबानो फैसा नुबानो बासथाब नागिरो ओं नंमारथारगोन खिन्थु कारेक्ट बाथ्रा बुंदों नों सन्जिब जोंफोरबो बेबायदिनो खालायनांसिगोन एखे बासथाबलाबायनाय बायदि माइखौनो बेसेबा बोसोरनि उनावसो लामनो मोनबायहाय आङो जुग जुग जालायलांबायमोनहाय माइ लामिया न'आवबो हाबो गैया फिसाज्लाया बायनानै लाबोनायखाय न'नि माइरं मोनजासिगोन दे बांद्राय बुंबाबो जानजाय सायोहाय आंना फरिमल माइरं जायै जायै भिटामिनानो गैया जालांबायमोन र' नै दासो मोनजासिगोन न'नि माइरं गोजोनबाय आङो न'नि माइरंनि खवादानो बेलेगलै बेसेबा गोथाव जाखायो माबा दिनै ओंखामखौबो आं थाबनो उखैद्रायबायलै र' बिहामजोखौनो साहा फुदुंनो होनसै एसे जाथ'बायहाय दाहाय दसे उनावनो दांनानै होलायगोन आं सान्दुङाबो गोसाथार दुंखादों दे हामबाय दे गाबोन सानसे लामनो हाबावबानो मिलौलांजासिगोन बि ओइ बिहामजो दे साहा फुदुंदोलै कापसे ओंखाम उखैसोबाय आं माबा दिनै र' आयै फुदुंनि माखौबा उखैग्रा जासिगोन थाबनो ओंखामखौबो फिसाज्ला फैनायखायनो उदैयाबो जाना लाखा होननानै उखैबाय थाग्रा जादों खोमाहाय आयै नै साहाया लोंफैदो आं उसुन्दैयावनो दोनबाय टेबोलाव थाब लोंफैदो नै दाउफोरा आरो खोख्लैलायगोन र' आं आखाइखौ सुना फैग्रोनि बिहामजो ए आं हारसिं नोंनालाय अबावथो साहाया नों लोंला बिहामजो आङो लोंथ'ला दे आयै आंना माबा गाइखेरनि साहा लोङै उदैया एसे माबोरैबा मोनग्रा जादों ए लोंनाङा दे होमब्लालाय जोंहाबो आरो न'आवनो गाइखेर दं होननानै साहाखौनो बाराद्राय लोंनाय जायोना जोंफोरलाय बुरै मानसि बुरैबाय लोंबाबो जेबो नंला बेमार जाब्लाबो हाबोलाथ' साहाखौ लोंनाङानो गाइखेरनि साहायाथ' आरो बांद्राय लोंबा बांसिनसो एसेल' लोंनांगौ जोंहा बांद्राय जायोना नों लोंथ'नांला दे अबावबा बेमारसो जालांगोन आरो उदै सानाय मायबा सानाय औ आयै आं साहा लोंथ'लानो र' साननैसो ए बे बिस्कुटालाय मैयानियानो नामा औ आयै मैयानि ब्रेडानो गाज्रि जायाखै दे आं नायदोंमोन जाजागोन दे आयै गाज्रि जाबाबो जागोनहाय आङो फैसा होना लाबोनाय बुस्थु बेसेबा उखैखादों जानोसै आं ओमफ्राय माथो संनो नागिरदों रादाया पनिर ओमफ्राय भेन्डि लाबोगोन होन्दोंमोन आयै बेखौनो संगोन आं फैब्ला ए पनिर लाबोगोन होन्दों ए बेसेबा गोथाव मोनखायो आं दिनै हले उदै बुंजासे जाखागोन आं जानो हागोन दे अबाव थांनो नागिरदों देलायफबनानै सानजौफु थिंफोराव मा हिनजाव मानसिया मा सानजौफु थिराव बेरायहैनो हाया नामा हौवा मानसियाल' हायो नामा बे सानजौफु समाव बेरायो आरो मानसिया मालाय ओंखाम संनाय मानाय गावबा गाव न'नि खामानि थायो अबाव थांनो नागिरदों नोंलाय सिथा नों जेबो मोनथिया आंहा गथनि मिथिं दङ ए जाम्बिनो गथनि मिथिं बे सानजौफु थिराव बे रावबो मिथिं खुङालै दा बायदियाव एथा जालायलांबाय ओंखामसो संगासिनो नोंनि लोगोफोरा नोंसो थांनो नागिरदों अबावबा थांनो नागिरनायाव बखिनानै होआबा मोजां मोना नामा नोङो खुजाथारानो ओइ थां जेराव थां ब्रा साइदो र' मा एसे थांनो खां मोनसे बाथ्रा दंमोन मा आइमोना गाबोनो सुदेममोननि न'आव थांगोननोलै नोंखौबो थांनो लिंदों मा दरकार नांदों आंहा थांलै आंनि न'आव फैदोंमोन बियो आंनि न'आव न'आलाय जानो फैनानै आंनि न'खौसो आगानसेबो गाफैयासै बेबायदि मानसि न'आवलाय आंलाय मानो थांनो ना आंखौ लिंफैदों निजेनि बिमा बिफाखौ लिंदों आंखौ लिंदों नामा खुगाजों फैनानै आं थांखोसाबाय नोङो थांना जाहैथां माथो जायो थांबालाय आरो बेलाय माथो आलासि जानो फैनो नागिरदोंमोनानो जोंफोरनियाव नायनो होननानै नोंखौ माथो होनो होननानै बे आफायाबो लोमजानानै होबायना बेबायदिनो फैनोनो मोनासै बियो न'आवनो थांगारगारबाय नोंलाय बेफोरखौलाय मानो सानबाय थानांगौ आंखौ बुंबाय थानाङा गावबा गाव बिजानाव थां नोंसानो जाहैथां जाहैजायै खिना फैथां नों मानो बेबायदि खेबसे थांना फैब्ला मा जायो दे बिबनांनि न' होननानै एसेबां बोसोर थांखायाखै रावबो आइबो आफाबो थांगोन न'निनो गारि दंखायो आजादि जनाल' थांनांगौ नों बेखौनो थांनो हाया आरो आंखौबा खबर लाया आं थांगोन बेयाव उन्दै जानानै मा खबर मामा मोजांना माना होननानै रायज्लायहैगोन नामा आंखौ ओरैनो सैखाया मोजां जानायबाबो थांगौमोन आंखौ माथो होनानैबाबो आंनि न'आव जुदि आंखौ खबर लाफैगौमोन थांगौमोन आं
आंखौ नायफैयाखैयानो खेबसेबो बिदानि न' होननानै बिबाजैया माबायदि दं होननानै मा होननानै खेबसेबो मोखां देखायफैयासै एसेबां दिन थादों न'आव सप्तासे जांजां थादों बिबाजैनि न'खौ खेबसेबो नायफैयासै बिदानि न'खौ थाङा आङो गावबागाव थां हौवा मोननायखाय हौवाया फैफिननायखाय लेबेलसो जायाखै बि आरो फनबो खालायो खोमा माथो नोंखौलाय आदा आदा होननानै आंखौ खालायो आंखौबोथ' खेबसे खालायनो हायो नोंजों रायज्लायोबा आंखौबोथ' बाजैजों रायज्लायनो दे खेबसे होननानै फन खालायनो हायो माथो फनखौबो खालाया माथो नोंखौल'सो निजिनिखौल'सो सिनायो मालायालाय मालायखा आरो नोंहालाय मानोथो होमबालाय फनखौ रायज्लाया फनाव मानोथो रायज्लाया आंनिफ्रायथ' नाम्बारखौ लानानै नोंबो रायज्लायनो हागौ मा खबर होननानै नोंबोथ' खबर लाया बाधो नोङो निजिनि मानसिखौ बेबायदि बुंखायो दा नों आंखौसो दायनिगिरि होननानै आंखौसो गाज्रि होननानै सानखादों सोराबा सोरानायावबा फैयाखै नायफैजायाखै बिनानावजों खबर लाफैजायाखै आरो दा आंखौसो उल्था होनबाय नोंसो फन खालायनांगौ होननानै थै नोंजों रायज्लायबा खर'सो गिदिङो आंहा नोंसिनि न'नि मानसिनि बाथ्रा रायज्लायबा एंगार थांसै आंहा आरामसे खावब्लिजों रायज्लाय गय जाहैनोसै थांमारा होमबा नोङो थाङाहाय मा सोंबाय थायो माबा आरो ओंखामफोरा खुना दा दालिजों आलु भाजा एवनानै दोनदों आंनि मोजां बाथ्राफोरखौथ' बिमा बिफानि सिगाङाव थांनानै खिन्थाहैबाय थाखायो आंनि गुन गायबाय थायोना बिहामजोआ ओंखाम संना होआ मायबा संना होआ जाहोआ मोनजाया होननानै न'आवसो ओंखाम जानो फैबाय थायो थां दिनै संना दोनदां दालि आलु भाजा खोबियाव गावबागाव फुना जायो थां जेसेबां संना जाहोखो संना जाहोबाबो संना दोनबाबो नाम गैया आंहा जेबो ओइ थांदे जेराव थां दाउखा बायदि गागा गाबबाय थायो हिन्जावखौथ' गागाखौनो नुयो र' दाउखायानो नुखायो मालायफोरखौसो दाउब' बायदि नुयो मालाय जांग्राव मा सोलिगासिनो जेव नङालै ओरैनो रादायसो खोमा माथो बे सासे मानसिजों रायज्लायनानै बायोलां नुजानोनो बायो आं बिजों मालाय सन्जिब माथो फन हमबाबो रिसिभ खालाया फनाबो नाङा गेजेर गेजेर मा ओइ सिम लाबाय आं गोदान मानसिफोरा जानला मानला डिस्टार्ब होनो नागिरोलै खैफोदाव खोख्लैनो नागिरो बेनिखायनो सिम सोलायदों आं बिदिसो सानदों नामा मा बेनिफ्राय रादाय मोजाङै सोलिगासिनो ना न'आ बाजैया मा खबर दं दे मोजाङैनो बेनिफ्राय जांग्राव माबालै मोनसे बाथ्रा सोंनो थाखाय फैदोंमोनलै आङो मा बाथ्रा माबा सेकेन्ड हेन्ड बाइक नांगौ जादोंमोनलै नोंसिनि नोजोराव दं नामा सोरबा सेकेन्ड हेन्ड बाइकथ' मिन्थिनायावथ' गैयालै गामियावबो रावबो आं सकआव खबर लागोन दे सोरनावबा दं नामायो दाहाय थांबोला कररपति मानसिनोलाय मानो सेकेन्ड हेन्ड बाइक नांगौ जाखोलै नोंथ' गासैखौबो मिन्थिजोबगौ र' मिन्थिनांगौखौलाय मिन्थिखागोन नङा होमब्ला जेसेबां सिखोमाबाबो सिखोमानो हाया मालाय मा रायज्लायबाय थादों नोंसोरो बुजि मोनाखै आङो नों बुजिनो नाङा दे बुजिनो गोनाङा बुजिखागोन दे थाथ' नोंसोरो थांसै आं